बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बड'लेण्ड बिसायख'थिनि अपारेशन दा बे समाव जों दङ 26 दरङाजुलि बियाबनि BPFनि बिजाथि बिजितगोरा नार्जारी बिथांजों मुंख'नो गोनांदि बिथाङा 2011 मायथाइनिफ्राय बे दरङाजुलि बियाबनिफ्रायनो MCLA जाजेनदोंमोन जेब्लानाखि बै समनि EM इमानुएल मोसाहारिया विधान सभानि बिसायख'थियाव MLA जालांबाय MCLAनि मासिया लांदां जादोंमोन आरो बे मासिनि थाखाय बिजितगोरा नार्जारिया BPFनि जानानै बै समावनो कन्टेस्ट खालामजेनदों आरो देरहादों 2015 मायथाइयाव थामथि बिसायख'थि जादोंमोन बड'लेण्डनि बेवहायबो BPFनि जानानै बिथाङा देरहादों आरो बावैसो बिथाङा EMबो जानो हादोंमोन बड'लेण्ड सोरखारनि बेनि उनावहाय बिसायख'थिनि डिक्लेरेसन जायो बिसायख'थियाव बिथाङा BPFनि जानानै बिजाथि गसंबावनो मोनदों दिनै जों बिथांखौ लोगो हमनो हादों आरो बिथांनि उन्दै समनिफ्राय जागायजेन दा समसिमनि जिउनि बाथ्रा जों मिथिनानै लानि लोगोसेनो बिसायख'थियाव बिथांनि आगान आरो उन समाव बिथांनि मावफारि लोगोसेनो बिथाङा MCLA जानानै एबा EM जानानै मा एचिभ खालामनो हादों बेनि सायाव जों सावरायगोन जों बिथांनो खुलुमनाय होदों आरो सिबिनाय होदों नोंथांनो सिबिनाय होदों मिथिनायाव नोंथाङा सासे दुलाराय बर' फरायसा आफादनि मैखोम मावथिमोन नोंथाङा हाग्रामा महिलारि दैदेननाय BPFनि सासे मैखोम मावथि दिनै समसिम 2011 मायथाइनिफ्राय नोंथाङा MCLA जादों BTCनि बिनि उनावहाय बावैसो नोंथाङा EMबो जानो हादोंमोन बिसायख'थिनि डिक्लेरेसन होबाय नोंथाङा BPFनि टिकेट लानानै फैगौ बड'लेण्ड बिसायख'थियाव आरोबाव कन्टेस्ट खालामनो ओंखारबाय 26 दरङाजुलि बियाबनिफ्राय जों दिनै नोंथांनिफ्राय मिथिना लानि नोंथांनि जिउनि बाथ्रा उन्दै समनिफ्राय दा समसिमनि जिउनि बाथ्रा जों मिथिना लागोन आरो नोंथाङा माबोरैहाय दुलाराय बर' फरायसाफोरजों सोमोन्दो लाखियामोन हारि थामोन्थानि बिथिङाव नोंथाङा मा हाबाफारि बानजायनायाव बाहागो लाफानो मोनदोंमोन लोगोसेनो MCLA जानायनि उनाव एबा EM जानानै नोंथाङा बे हालामनि थाखाय मा एचिभमेन्ट लाबोनो हादों आरो बर' हारिनि थाखाय मा मावनो हादों जों बिनि सायाव मिथिनानै लानि दा नोंथाङा बुंदो नोंथांनि उन्दै समनिफ्राय जागायजेननाय दा समसिमनि जिउनि बाथ्रा औ आं सासे आबादारि न'खरनि सुबुं आरो आंनि न'आ गोथौ मोनसे गामि गेजेरनि जायगानि बे गामिनि मुङानो जाहैबाय सेसापानिनि फिसा गामि फालासगुरियाव आं जोनोम मोनदोंमोन आफाया सासे आबादारि आरो जोंहा न'खराव बिदा फंबाय साथाम आरो बिनानावफोर दङ आरो गामियावनो सेसापानि गामियावनो पलासगुरि LP स्कुल होननाय आंनि गामि न'जों नांजाबनाय आंहा गंसे LP स्कुल दङ बे न'जों नांजाबनाय LP स्कुलनिफ्राय आंनि फरायनायखौ जागायजेनो सेसापानि गेजेर फरायसालियाव फरायदों आङो आरो सेसापानि गोजौ फरायसालिनिफ्राय आं 1991 मायथाइयाव आङो मेट्रिक आनजादखौ पास खालामदों आरो 1993 मायथाइयाव आं हायार सेकेन्डारिखौ तामुलपुर कमार्स कलेजनिफ्राय पास खालामदों बिदिनो आंनि फरायनाय जिउआ थांदोंमोन बिनि उनाव फरायफुनाय थानाय समावनो जेब्ला गोब्राब दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव सोमावसारनाय जादोंमोन बेवहाय आङो सासे समाजारिनि सोद्रोमा हिसाबै खामानि मावदोंमोन आरो कुमारगादा आन्सलिक दुलाराय बर' फरायसा आफादनि आं गोलाव सम बिबान लानानै खामानि मावदोंमोन खमैबो आङो 15 बोसोरसो आं बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि खामानि मावदोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि कुमारगादा आन्सलिकनि जेनेरेल सेक्रेटारि जादोंमोन गोलाव सम आफादगिरिबो जादोंमोन बिनि उनाव आंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि समा बिदिनो बारलांदोंमोन आरो बै समाव जेला बर'नि मोनसे सोमावसारनाया जोबो सुक्ति जायो बिनि उनाव जोंहा हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव BPF हान्जा दानाय जायो जोनोम जाजेननाय BPF हान्जानि जोङो सोद्रोमामोन खामानि मावबोबाय थादोंमोन आरो बे 26 नं
जोंनि समस्थिनि आङो बिपिएफ हान्जानि गोबां बायदिसिना बिबानाव थानानै आङो खामानि मावदोंमोन। आं दाबो दरंगाजुलि समस्ति बिपिएफनि आङो आफादगिरि आरो बिदिनो आङो राजखान्थिनि खामानिखौ मावबोबाय थादों। आरो लास्टलि आङो 2011 मायथाइयाव आङो बे बियाबनिफ्राय एमसिएलए जानो हादों आरो नैथि खेबनि 2015 मायथाइयावबो आङो गोबां भट लानानै आङो बे बियाबनिफ्राय आङो देरहानो हादोंमोन। रायजोफोरनि मोनसे अननायखौ बे दुलाराय बर' फरायसा आफादनि खामानि मावनायनिफ्रायनो दिनैसिम बिपिएफ हान्जानि खामानि मावजासिम आङो दासिमबो मोनबोबाय थादों। आरो जानो गोनां जिथु बिसायख'थि आं बाव गोबां भट लानानै देरहानायनि बिराद मोनसे आंना सुजुगा दङ। आरो जेब्लानो इलेक्सना फैफिनगोन बे समावनो आङो गोबां भट लानानै देरहागोन जोंहा मोनसे एकदम खाथां बिसास जानानै दंखायो। दा फैथ' दा दुखुनि सम बुहुमावनो कर'ना भाइरास बे सोलिगासिनो दं। बिनि थाखाय सोब जायगायावनो लकडाउन जाबाय बा इलेक्सनाबो डिफार जाबाय। ओंखायनो जों दा सानदे आरो न'आवनो दङ, न'आवनो दंथ'यो बेखिनियानो। नोंथाङा कमार्स कलेजाव फरायदोंमोन। नोंथांनि फरायनायनि बे कमार्स लाइनावमोन, डिपार्टमेन्ट अफ कमार्समोन। दा कमार्सआव फरायनाय हिसाबै नोंथाङा माने CA फोर जानो हायोमोन, CA एप्लाइ खालामनो हायोमोन, कम्पानि सेक्रेटारियाव नोंथाङा थांनो हायोमोन। नाथाय नोंथाङा माने दुलाराय बर' फरायसा आफादजों माबोरै सिथाबलायनाय जाखो? एक्सुवेलि आङो आफायाबो आरो जोंना गामिनि आबादारिबाबो बिथाङाबो गामियाव फिसा फिसौ बिबान लानानै खामानि मावोमोन। जेरैहाय गामियाव बाथौ फुजा जायोबा बा गामियाव आफादगिरि सेक्रेटारि बा बान्दो कमिटिनि बिदि बिबान लाग्रामोन आफायाबो। ओंखायनो आफानि सरनो आंबो रायजोनि खामानि मावनायनि सुबुरुनखौ बिथांनिफ्रायनो मोनदों होननानै आं सानो। दुलाराय बर' फरायसा आफादजों नोंथाङा गोबाव सम माने थादों दैदेनगिरि हिसाबैहाय। दा नोंथाङा बुंना लाबाय जे माने बिफानि जेनाखि हाबा हुखा बेखौनो अनुकरन खालामनो सोलोंदों नोंथाङा, बेखौनो बुंनो नागिरदों। आरो मोनसे खोथाया जाहैबाय जे दुलाराय बर' फरायसा आफादा गिबि समनिफ्रायनो मोनसे डिफारेन्सआव एबा डिसटेन्सआव थाबोदों। पलिटिक्स, बर'नि पलिटिक्स खालामनो थांनायाव दुलाराय बर' फरायसा आफादा माने गावनो निजे ओंखाराखैब्लाबो जेब्लायबो हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफनि बेरेखा जाबोबाय थादों। दा नोंथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मैखोम दैदेनगिरिमोन, नाथाय नोंथाङा माबोरै बिपिएफनि खाथियाव साफिनाय जाखो? एक्सुवेलि नोंथांमोना बयबो मिथियो जे दुलाराय बर' फरायसायानो हक गुबुन गुबुन फरायसा आफादनि माखासे दैदेनगिरिफ्रा समजों लोगोसे जिहेतुके रायजोजों ससियेल थासा थाबाय थायो। बे हिसाबै माने बिदिनो माने राजखान्थि हान्जायाव फैनाय जायो आरो खायफाया फैया, खिन्थु फ्राय संगठनफोरनि मानसिफ्रा राजखान्थिखौनो लामा लायो होननानै जों नुदों। बेनि आंबो सासे होननानै आं गावखौनो सानो। दा नोंथाङा राजखान्थिनि थिलाव फैनानै गोजोननाय दं? बिराद गोजोननाय दं आं। मानो होनबा जि जायगायाव आं जोनोम मोनदों बे जायगाया माने ओरैबायदि जायगा, सेसाफानि पालासकुरि बे जायगायाव माने खुनु बेबस्था गैयामोन, कमिउनिकेसन गैयामोन। स्कुल बा जाथायाति बेबस्थायानो हम बा जेबोआखौनो गैयामोन आरो बेयाव बेसेबांबा गिदिर दावदै आरो जिर' डेभेलपमेन्टमोन आरो बिनिफ्राय जोङो बै समावनो सानदोंमोन आरो बे जायगाखौ जोङो बोरै बिनिफ्राय जोङो एसे जौगानाय लाबोनो हायो। बे खोथाखौ सिन्था खालामनायावनो जोङो बै समावनो आं थांखि लाखादोंमोन बे जायगाखौ आं फोसाबगोन आरो बे जायगाखौ जोङो गुबुन गुबुन जायगा बायदि आं खालामगोन होननानै आंहा मोनसे सिमां दंखायोमोन। बेबायदिनो आं बे सिमांनि मोगथांखौ आं दिनै खालामनो हाबाय। आंनि जायगायाव दा पाखानि लामा, आंनि न'सिम पाखानि लामा, बेयाव कारेन्ट फैबाय, स्कुलफ्रा जों लुजोब्बाय। बेखिनि सिमांखौ जाफुंहोनो मोननानै आङो गावखौनो मोनसे जाफुंसार राजखान्थिनि खामानि मावदों होननानै आं सानो। बर'नि संसार जानायाव एबा बर'नि बेलायाव राजखान्थिनि थिलियाव ओंखारनायखौ न'खरनि बिसि फिसाफ्रा लाइक खालामा, बे जाबोदों। आरो राजखान्थिनि थिलियाव ओंखारोब्ला न'खरनो नोंथाङा एबा राजखान्थिगिरिफ्रा समाय होनो हाया।
बिनो गोबां आख-फाख जायो न'खराव नोंथाङा बिदि थासारिजों सौग्रावाखै सौग्रावदों आं एक्सुवेलि जोंनि न'खरा आबादारिबाबो आफाया आबादारिबाबो जोंहा न'खराव सोब फोरोंगिरि लाइनावनो दंजोबो आंनि बिनानावा फोरोंगिरि आंनि मिसेसआ फोरोंगिरि आंनि ब्रादारा फोरोंगिरि आरो बिदिनो फ्राय न'खराव फोरोंगिरि लाइननि न'खरनि मानसिजों थेवबो आं बै समाव आं जिहेतुकि फरायसा आफादनि खामानि मावबोनाय हिसाबै आंनि जि सिमां बे सिमांखौ जाफुंहोनोबा आं साख्रि मावनानै थायोबा बावबा आङो बिजनेस मावनानै गोदोनानै थायोबा आं जि सानदोंमोन आंनि जिथु सिमां बे सिमांखौ आङो रायजो राजानो होनो हानाय नङामोन आरो आंनि बेक्तिगत पार्सनेल जिथु सिमां बेखौ आं जाफुंहोनो हानाय नङामोन आरो रायजोनि सिमांखौ आं जाफुंहोनो हानाय नङामोन नोंथांनि अनजालि बिसि एबा फिसाफोरा नोंथाङा राजखान्थिनि थिलियाव आगान होनायाव एसेबो खस्थ' मोनाखैना एक्सुवेलिथ' खस्थ' मोनो मानो होनबा जोङो टाइम होनो हाया न'खरफ्राव मालाबा फनाव रायलायबाबो जोंखौ बिजि मोनो जों बेलेग गुबुन सुबुंजों रायलायबाय थानाय समाव फन हरबा बिराद गोबावसिम बिथाङा बिजि मोनबाय थायो थेवबो रागा जोंफेरा नेनानै थायो दसे उनाव फन हरफिनगोन बेबायदि आरो फिसा फिसा जाथाय जायो नोंथाङा न'खरनो मा समखौहाय हगारनो हायो ओरैनोथ' आङो एक्सुवेलि आङो न'खरनि गोसोखौ दंजोबो आंना गासिबो आंनि फिजिकेल देहायासो आंना न'आव सौहैया अरायबो आंनि गोसो मोदोम आंनि न'खरावनो दंजोबखायो जि हिसाबै मानसिया माने फिजिकेलि आं न'खराव सौहैनो हायाबाबो जेबो साना बे खेबाव नोंथाङा बुंदों नोंथांनि दैलि लाइफ नोंथाङा मा समाव सिखारो मा समावहाय जायो लोङो मा समाव रायजोनो सम होयो मा समाव उन्दुयो एक्सुवेलिथ' आं बिराद फुङाव सिखारो 5टा बाजियावनो सिखारो आङो 5टानिफ्राय आङो सिखारनानै एसे मर्निं वाक खालामो जगा खालामो बिनि उनाव 6टासो जाबा आङो दुगैयो फुङावनो दुगैखायो आं 6टासो जाखांनायनि उनाव मानसिफोर फैयो न'आव 6टानिफ्राय आं मानसि लोगो हमो रायजोफोर लोगो हमो 6टानिफ्राय ओरैहाय 10टा 11टा जेसेबां आंखौ लोगो हमनो मानसिफोर फैयो बिथांमोनखौ लोगो हमजोबखांनानै आरो आंनि माखासे खामानि थानाय बायहेरायाव बे खामानियाव ओंखारलाङो नोंथाङा जोबोद पपुलार बे खमारिघाटा हालामाव एबा दरांजुलि हालामाव बे पपुलारिटिखौहाय माबोरै नोंथाङा मेनटेन खालामनाय लादोंमोन ना पपुलारिटि होननानै आं साननानै लाया आं गावखौनो सासे रायजोनि सासे सोद्रोमा होननानै सानना लायो आरो रायजोनि खामानि मावनो लुगैनाय सासे मानसि हिसाबै रायजोआ आंनाव फैयो बिभिन्न समस्या लानानै फैयो आरो बे समस्याखौ आङो हानायमानि समाधान खालामनो नाजानायनि थाखायनो मानसिफोरा आंनाव फैयो फैबाय थायो बारानिफ्राय बारासो फैयो आरो खम फैया दानिया जों फैनि नोंथाङा 2003 मायथाइनिफ्राय 2011 मायथाइसिम मा हाबायाव मुखुबमोन मानो होनना बुङोब्ला 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव बिटिसि एकर्ड जादों 2005 मायथाइयाव गिबि खेब बिसायख'थि जादोंमोन आरो 2010 मायथाइयाव बिसायख'थि जाबोदोंमोन खेबनै बिसायख'थियाव नोंथाङा बाहागो लाजेनाखै नोंथाङा जेब्लानाखि इमानुएल मोसाहारिया EM बिबानखौ गारनानै MCL बिबानखौ गारनानै MLA आव बाहागो लानाय जादोंमोन MLA कन्टेस्ट खालामबाय आरो MLA जानानै थांबाय स्टेटआव बै समनिफ्रायसो नोंथाङा MCL आव फैनाय जादों नोंथाङा बे 2003 मायथाइनिफ्राय 2011 मायथाइसिम मा खामानियाव मुखुबमोन औ जेरा 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव बर' एकर्डआ जाबाय बे समनिफ्राय जोंहा बेवहाय राजखान्थि हान्जा दानाय जाबाय जि दिनखालिनिफ्राय राजखान्थि हान्जा दादों ओइदिनखालिनिफ्रायनो आंबो बे राजखान्थि हान्जानिनो खामानि मावबोबाय थादों मोनसे समाव आं TLCC निबो चेयारमेनमोन थिग बिदिनो पार्टिनि आङो तामुलपुर जिल्ला इउथ BPF नि आफादगिरिमोनबो बिदिनो गोबां बिबान लानानै आङो 2000 मायथाइनि 10 फेब्रुवारि बिनि उनाव जि राजखान्थि हान्जा दाबाय बिनिफ्राय आङो बायदिसिना बिबानाव खामानि मावबोदों नोंथाङा MCL जानायनि उननिफ्राय बेनि मा नोजोरथाव एचिभमेन्ट लाबोनो हादों एक्सुवेलि आं दहाय खनसे बुंखांखाबाय जे दरंगाजुलि समस्ति हिसाबै बेवहाय मोनसे बिराद गिदिर दावदैमोन आरो जिर'मोन आरोबाव जेबो गैयामोन लामा गैयामोन दालां गैयामोन
दा नोंथांनो आं मोनसे खोथा बुंनानै मोजां मोनगोन आंनि दरंगाजुलि समस्थियाव दंफां दौलां गैला गैसेबो आरो आङो भुटाननिफ्राय भुटान सामद्रु जंखरनिफ्राय ओरै आंनि गामिजों सेसाफानि गामिजों पार्कि जानानै सेसाफानि गामिजों आनन्द बाजारनिफ्राय तामुलपुरसिम बे माने 2 लाइन्स हावे बायदि आं खामानि मावना लानो हाबाय थिग बिदिनो आं मोनसेल' उदाहरन होबाय थिग बिदिनो फाखा लामा बेवहाय फ्राय जाय गामियावनो जाजोब्बाय मोनसे मोननैया दाबो जोङो मावबावनो दंबावो बे माने एसे सेंसन जानानैबो दंखायो बेखौ जोङो मावनो आखायाव लाखानाय खामानि दंबावो दा आद्रा खामानि एबा मावबावनांगौ स्किम होननानै नोंथाङा माखौ बुंनो नागिरो जाय स्किमनि खोथाखौ बुंथिनानै नोंथाङा रायजो राजानि सेराव थांगोन भट बिनो थाखाय दा एक्सुवेलिथ' लामा हिसाबै मावनांगौ गैला बेवहाय दारांगाजुलि हिसाबै खिन्थु बे फिसा फिसा गामि सिङाव हाबलांनाय फिसा फिसा लामाफोर दंबावो बेफोरखौबो जोंहा मावनांगौ दङ फारसेथिंजाय जोंहा आनएमप्लयमेन्ट प्रब्लेमा बारा जाबोगासिनो दं बिथांमोनखौ जों बोरैहाय आनएमप्लयमेन्ट प्रब्लेमखौ बोरै सल्भ खालामनो बिनिबो जोङो सानदोंमोन बिनि थाखाय माखासे खोथा जोङो रायलायनानै जों बिथांमोनखौ बोरैहाय जिखुनु खामानियावनो एंगेज खालामनानै होनो हायो बे खोथाखौ जों सानो आरो रायजो राजानिफ्राय गेजेराव जोङो बेखौनो थांगोन जे जोंनि इयुथफ्रा जायफोरानोखि लेखा फरायनानै गोरों गोरा जाबाय बिथांमोननि फिउचारा मा जागोन बे फिउचारखौ जोङो बोरैहाय मोजाङै बिथांमोना लांनो हागोन बिनि थाखाय जों माखासे आसनि लादोंमोन BPF सरकारखौ दाय होबाय थानाय जादों गोबांथार करापसन नोंथाङा बे कराप्टेड पार्टिजों मानो थाबाय थादों बेनि अजद अजदाथ' जोंनि BPF हान्जाखौल' होआ जायखिया राजखान्थि जायफोरानोखि सासनाव थायो BPFखौल'सो रायखांदों दा जायफोरानोखि देशखौ सालायबाय थादों भारतबर्षआव अपोजिसन पार्टिया सोब माने सासनाव थानाय हान्जाखौनो कारापसन होनो गादिनिफ्राय बोख्लायनांगौ होनो जोंखौल' नङा आरो खिन्थु जोंथ' लाखिलि 17 बोसोर जोंना BPF हान्जाया सालायबावदों सोरबायाथ' 5 बोसोरावनो माने पार्टियानो थेर बेथेर जायो नाथाय देग्लायनि बेलायाव बे आलादा जागोन नोंथांमोनहा बिग जिर' मोनगोन होननानै बुंनाय जादों BPFखौ बेथ' अपोजिसना बुङो जोंबो बुंगोन जायफोरानोखि बुंगासिनो दं बिसोरथ' जिर' नंबावा जिर'खौ लिरनो थाखाय बिस्रा साहसानो जाबावनायसो नङा बिराद मोजां एन्सार बियो नाथाय मोनसे खोथाया जादों जे दा समावहाय BPF बुंबाय थानाय जादों जे फैगौ BTC सरकारा AJP BJP खौ लानानै BPFआ खुंनाय जागोन अब्ला नोंथांमोना माबोरैहाय मोजां रोखोम देरहागोन होननानै बुंनो नागिरो बेखौ जोंनि दैदेनगिरि बिथांमोना बुंगोन बेखौ आङो बे समाव बुंनो लुगैया समजों लोगोसे BJP AJP BPF समजों लोगोसे माबायदि थाङो बेखौ जोंनि गोजौनि दैदेनगिरिफ्रा सावरायलायगोन दा समाव BTR एग्रिमेन्ट जानायनि उनाव रायजो राजाया UPPLखौ जोबोरैनो बोजबनो लागै हमदों मानो बुङोब्ला बिथांमोना बे हालामनि जौगाखांनायनि थाखाय गोबांथार स्किम गोबांथार फसंथान बिथांमोना बे सुक्तियाव सरजाबनो हादों आरो बेखायनो माने BTR सुक्तिनि उनाव UPPL एबा दुलाराय बर' फरायसा आफादा रायजो राजानि सिगाङाव हाबै हाबै बुंनाय जादों जे बे खेबाव जोंनि सरकार UPPL जों गासिबो रायजो राजाया दं होननानै नोंथाङा बोरै बुंखो आं बेखौ आसरितसो जादों जिहेतुखि जोंसो सरकारखौ दागोन रायजोआ बुंगासिनो दं जोङो 35था सिट मोनगोन होननानै बेथ' UPPLनि दैदेनगिरिनि बुंनायसो जोंसो 35 सिट मोनगोन बिथांमोननिखौ जों मिथिया खैथा मोनो सुक्तिखौथ' दुलाराय बर' फरायसा आफादा खालामदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा सुक्ति खालामदों हिसाबैहाय UPPLखौ बिथांमोना लाफानानैनो रायजो राजानि गेजेराव हाबगासिनो दङ सुक्तिनि माबायाव मा दं मा गैया बेखौ रायजो राजाया बिजिरगोन रायजो राजानि बिजिरनायनि गेजेरजों बे सुक्तिनि गेजेरजों जोंनि बे ओनसोलाव हारि हिसाबै बा बे ओनसोलाव मा मोनगोन बेखौ रायजोआ बिजिरगोन बिजिरगासिनो दं बे मोनसे बाथ्रा आरो जों जाहैबाय राजखान्थि हान्जानि मानसि जोंना बाव सुक्ति खालामबाबो सुक्तिनि आगोलबो जोङो जों बे जायगाखौ BPF हान्जाया सालायबोबाय थादों सुक्तिनि उनावबो जोङो
30ता सिट लानानै जोङो बे ओनसोलखौ जोङो सालायगोन। नोंथांनि बियाबाव बिजेपिनि बिजाथि दं? औ दङ। दा नोंथांमोनहा बुंदों जे बिजेपि एजिपि आरो माने बिपिएफ सरकार जागोन, बे बोरै जानो हाथावगौ? औ बेथ' जोंना आसामावबो एलायन्स दं हा। दा आरो आं नुनायाव आरो आंनि बियाबाव आरो बिजेपि दङ, इउपिपिएल दङ, गोबां बिजाथिफोर दङ आरो हा। खिन्थु बिजेपिजों आरो जोंहा आसामाव एलायन्सबाबो नैबे आंनि बियाबाव हो बिथांमोन जोंहा बिराद गिदिर फाराग आरो हा। नोंथाङा इमानुएल मोसाहारिनि उत्तराधिकारी नमिनि इमानुएल मोसाहारिया जेब्लानाखि एमएलए जालांबाय अब्ला बे एमसिएलए सिटआ लांदां जादों आरो बेनि थाखायनो नोंथाङा बे एमसिएलए सिटआव नोंथाङा दासिम एमसिएलए जाबाय थादों। दा दिनैनि दिनाव सुलुङा बुंनाय जादों जे इमानुएल मोसाहारिया बिपिखौ गारनानै बिजेपिआव हाबनो लागै थांदों। अब्ला माने नोंथांनि गोबांथार फल'वार्सफ्रा बिजेपि जानो थांगासिनो दङ आरो नोंथांनि बे बियाबाव बिजेपिया मैखोमैनो माने देरहानो थांगासिनो दङ। नोंथांनो सोर खिथादोंथाय आं बेखौ मिथिया बाव बिजेपिया दि मैखोमै देरहानो थांदों होननायखौ हा। बेयावथ' इमानुएल मोसाहारिया माने बिजेपि थांगोना बे बातरि कागजाव ओंखारबाय, पेपार निउस पेपाराव ओंखारबाय, खौरां बिजोङाव ओंखारलांबाय। दा अब्ला बिथांजोंथ' गोबांथार सापर्टार दं बिपिएफनि मानसिफोर, बिथांमोनहा इमानुएल मोसाहारिखौ फल' खालामनानै थांगोन बिजेपिआव आरो बिजेपिनि केन्डिडेट दं बेवहाय आरो बिथाङाबो सासे मैखोम इएममोन। बे इएममोन हिसाबैहाय बिथाङाबो गोबांथार सापर्टआव दङ। दा बे हिसाबै गोबांथार बर' मानसिया एबा बिपिएफनि फल'वार्सफ्रा बिजेपिआव थांगासिनो दङ। इमानुएल मोसाहारिया फल'वार दं होननानै नोंथांनो सोर खिथाखो? बे जाहैबाय बिथाङा आवगोलि नंगौ जेनेरेल सेक्रेटारि, दाबो बेलेगखौनो आं मिथिया दंना गैया। खिन्थु बिथांनि फल'वार होननानै जिथु नोंथाङा सोंबाय हा, बे फिननायखौ आं ओरैसो होननो लुगैयो। बेफोर फल'वारासो जोंनि बिपिएफ हान्जानिसो हा, बिथांनि इमानुएल मोसाहारिनि हारसिंनि नङा। नोंथांनि कन्टेस्ट खालामनाय बिजेपिनि केन्डिडेट बिथाङाबोथ' गोबांथार फल'वार्सखौ लानानैनो बिजेपिआव हाबदों। बिथांखौ आङो बिसिबां बुरजा फल'वार लानानै हाबदों आं बेखौ मिथिया। बे मा थारिखमोनथाय आं बेखौ बावलायलांबाय हा। खोनानो मोन्दों गावनि न'आवनो साब्रै साबा दैदेनगिरिखौ लानानै हरनि 9:30सोआव बिजेपिआव हाबदों होननायखौ आङो पेपार मिडियाआवसो मोन्दों। बिपिएफआ खिन्थु सरकार जाथारा, इउपिपिनि सरकार जागोन बा बिजेपिनि सरकार जागोन। नोंथाङा देरहाबोनायनि उनाव नोंथाङा इउपिपिएलआव हाबनो हायो। सोर बुंदों बिपिएफआ सरकार जाया होननानै हा? बिपिएफआ सरकार जागोन, जोंना हाग्रामा महिलारि सारा चिफ जागोन हा, बेनो आरो। जाया मानो होनना बुङोब्ला दा गभर्नर सासन जानानै दङ बड'लेण्डआव। गभर्नर सासन जानायनि उनाव गोबांसेयानो बानबुंथि होदों जे बे गभर्नर सासन खालामनाय लोगो लोगोनो बेवहाय मोनसे परिबेसा फैगासिनो दङ जे अपोजिसनखौ फरवार्ड खालामनायनि, अपोजिसननि थाखाय मोनसे लाब जागासिनो दङ। जेरावहाय इउपिपिएलआ बुंदों, दलिय बर' फरायसाफोरा बुंदों आरो गासै पलिटिकेल पार्टि बिपिएफनि अनगायै नोंथांमोननि एलायन्सआव थानाय बिजेपि जायनिखि रुलिंआव दङ आसामाव, बिथांमोनाबो रायजोपाल सासननि थाखाय दाबिदोंमोन आरो रायजोपाल सासना जाबायबो। दा बिपिएफआ खावलायदोंमोन रायजोपालखौ जे बेखौ आरो 6 मान्थ एक्सटेन्सन खालामनांगौ दानि सोलिफु सरकारखौ, नाथाय मानियाखिसै। दा बेफोर बिथिङा माने बिपिएफ दोलोआ जे दुरबल जाबाय बेखौ फोरमायो आरो बिपिएफ दोलोआ बे दुरबल जानायखौ मोनदांनानै रायजो बिपिएफनो भट होआलासेनो गुबुननो भट होनानै बिपिएफखौ सरकार दानो खाबु होनाय नङा। इलेक्सनखौ फाथिदो सोर सरकार दायो बेखौ रिजाल्टनि दिना मोनगोन। होमबा बिपिएफ सरकार दाथारगोन 100%, 110%। नोंथाङाबो देरहागोन? देरहागोन 110%। देरहायाब्ला? देरहायैनि प्रश्नआनो गैया। 110 देरहाखागोन होननाय मानसिया बोरै देरहाया जाबावनांगौ। बेसेबां भटआव नोंथाङा देरहागोन? आङो 25,000निफ्राय 30,000 मोनगोन। नोंथांनि कन्टेस्टआ सोर जागोन? कन्टेस्ट गैया बाव, जाय 30,000नि उनाव ओरैहाय भटानो थाहैखाया आरो साब्रै साबा केन्डिडेट बिसोरो सोरबा 2,000, 3,000
सोरबाया मेक्सिमाम 5,000 मोनहैनो हागौ। नोंथाङा UPPL बेसेबां होखो भटखौ? UPPLआव 6,000सो मोननो हागौदां। BJP? BJPआ 4,000सो। पाक्का? पाक्का। थेंक इउ। बिजित गोरा नार्जारि बिथाङा जोबोद मन'बल दङ। बिथाङा 30,000 भट लानानै बे खेबनि बिसायख'थियाव देरहागोन होननानै बुंनाय जादों आरो बिथांनि बे मन'बला बयखौबो थुलुंगा होगोन आरो बिथाङा गोबांथार प्रजेक्ट मावनायखौ जोङो बे दराङाजुलि बियाबाव गिदिंनानै नुनो मोन्दों। बिथांनि गामि, बिथांनि हालाम, बे हालामा दिनैनि दिनाव लामाफोरा फाक्का जाजोबनानै दङ। लोगोसेनो बे हालामजों फोनांजाबनाय सोनाब फारसे थानाय दै, बे जाहैबाय फाग्लादिया दै। बे फाग्लादिया दैयावबो माने दालां होनायनि प्रसेस सोलिबाय थादों होनना बुंनाय जादों। दराङाजुलि एबा तामुलपुर हालामनि सानजा फारसे थानाय उदालगुरि जिल्लाजों फोनांजाबनाय मथङा दै, बेबो दालाङा फ्राय जोब्बाय। 99% जोबनानै दङ। दा बे हिसाबै तामुलपुर हालामा एबा दराङाजुलि हालामा फोनांजाबनायनि बिथिङावहाय माने मोजां फारसे थांबाय थादों आरो भेरि इन्टारेस्टिंलि जों नुनो मोन्दों बे हालामा भुटानजों फोनांजाबनाय हालाम। बेवहाय भुटानजों थांनाय लामायाबो दिवा लामा, बे राजा लामा जानानै दङ। लोगोसेनो बे सानजा फारसे सोनाब फारसे थांनाय लामायाबो राजा लामानि महर मोननो थांगासिनो दङ। बैफोर बिथिङा बे हालामनि रायजो राजाखौ गोसो गोजोननाय लाबोगोन होननानै बुंनो नागिरदों बिथाङा। आरो दिनैनि बे सावरायनायखौ जों बेवहायनो फोजोबनो सिगांदों। बिथांनो खुलुमनाय होदों, नोंथांनो खुलुमनाय होबाय आरो जों बेवहायनो थुंगेनाय खालामबाय। गोजोन्थों।